नै बड' हिस्ट्रिनि ट्रि हाउसआव मा नुयो नै खिथिगासिनो दै नै मा बियो नेवलाय बा इस बेखौ खांख्राइ खखाबो होनना बुङो नेवलाय जामाव खांख्राइ हिरि जायो बियो एम्फौ एनला बोरै थांखो ए नै बेलाय नुबाय दा आदार जानो फैदों दैयाव बा इस बा बिदिना लोगोफोर बड' हिस्ट्रिनि फार्म हाउसआव थाफैब्ला मा नुयो नैबे हाग्राया खोबबाय हो नैबे हाग्राया खोबना दङ बुस्थुआ बेयावनो दङ बियो दा ओइलाय इस आजा इधर आओ इधर आते रहो इस वाव so sweet होनलायगोन नामा ओइ नै फैगासिनो नाहरदों जोंखौ नै अन्थाइआव नामायदों दा बुरलुदों नै एम्फौ एनला उरलाना जायो इस बा Itu ya,